खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे बाथ्राया मा जोंनि 6 सिडुल एरियायाव नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं। नोंथांमोना एसे नोजोर होनानै नायबानो जाबाय आरो बे नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा मा समनिफ्राय बांसिनै बांबोगासिनो दं बे बाथ्राखौ नोंथांमोना दिनैनि समाव एसे नोजोर होना नायबानो जाबाय। लोगोसे जोंनि दानि बिटिसिनि CAM प्रमद बर' बिथाङा मोनसे गोदान आफाद दानायनि सोमोन्दै मिडिया पर्टेलनि गेजेरजों फोरमायथिनो होदों। नोंथांमोना भिडिअखौ कमप्लिट नायजोबबानो जाबाय। लोगोसे आरोबाव जोंनि दानि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो माखासे बाथ्राखौ मिडिया पर्टेलनि गेजेरजों फोरमायथिनायखौ जों नुनो मोन्दों। नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायजोबखांनायनि उनाव नोंथांमोना गावबा गावनि कमेन्ट्सखौ बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो हागोन। जै बर' हारिनि जै बर' बिमानि अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायदो। CBTR होननाय मोनसे माने कंग्ल'मारेसन गासैबो ज' जानानै मोनसे आफाद दादों। बेवहाय 30 फरायसा आफाद आरो माहारि आफादफोर दङ गुबुन गुबुन हारिनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे आरो बिथांमोना सम सम गोबां इसुसफोरखौ लानानै रायलायो आरो आंजोंबो रायलायो गेजेर गेजेर। दा दिनै आंखौबो हांख्रायदोंमोन, जोंनि सरकारनि मानसिफोरखौ हांख्रायदोंमोन आरो बेवहाय बिथांमोना हानि जेंना, सोलोंथाइनि जेंना, समाजारि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना बयबो खोथा बुंदों आरो बिनि सायाव आंबो बिथांमोनजों रिप्लाइ होनायजों लोगोसे आंनि साननायफोरखौ बिथांमोननो बुंदों आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे बे गासैबो फरायसा आफाद आरो माहारि आफादफ्रा जिफोरा बिटिआर ओनसोलाव दङ बिथांमोना बिटिआर ओनसोलनि गोजोनखौ बयबो हास्थायदों, बिटिआर ओनसोलनि खौसेथिखौ बयबो हास्थायदों आरो बिटिआर ओनसोलनि सोरगिदिं जौगानायखौ बयबो हास्थायदों। दा बेबायदि जुदि मोनसे परिबेस दानानै जों लांबाय थानो हायोब्ला आं फोथायो जे बिटिआर ओनसोला भारतनि गेजेराव मोनसे गोजोननि ओनसोल जागोन आरो बयबो हारि माहारिया बेवहाय खौसेयै थानो हागोन आरो इयुनाव जोंनि गासैबो जेंनाफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे सुस्रांनानै जोंनि ओनसोलखौ जोङो मोनसे जौगासार ओनसोल महरै गायसननो हागोन। हा हुनि बिथिङाव जों बुंदों जे बिथांमोनजों माखासे गुबुन स्पेसियेल सम लानानै सेमिनार खुंनायनि बाथ्रा बुंदों जाहाथे जि आयेन कानुन जि बेबस्था दङ बेखौ गासैखौबो बिथांमोनाबो मिथिनो हायो, बेयाव जेबो कनफिउस जाया आरो जों हानायमानि आयेना जेखौ एलाउ खालामो बे जायगाफ्राव जों अलरेडि हानि जेंनाफोरखौ सेटेल खालामगासिनो दङ। अलरेडि 72,000 जोंनियाव जि बैसुमुथियाव अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बिनिनो 52,000 हानि जेंनाखौ सुस्रांनाय जाबाय आरो जोंनि टारगेटआ डिसेम्बरसिम 1 लाख जेंना सुस्रांनाय। दा बेनि थाखाय जोङो अफिसियेलि खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइनि बिथिङाव फाउन्डेसन लेभेलनिफ्रायनो मोजां जानांगौ होननानै बयबो हास्थायदों। बे हिसाबै जों सरकारि भाबै जोंनि पलिसिफोरखौ सोलाय सोल' खालामनानै एकदम ग्राउन्ड लेभेलनिफ्राय एबा ग्राउन्ड जिर'निफ्राय बोरैहाय सोलोंथाइखौ थिग खालामो बेनि बेबस्था लागासिनो दङ। आं बिथांमोनखौ खावलायदों गावबा गावनि हारिनि गेजेराव गोग्गो सोलोंथाइनि जाय एवारनेस खालामो आरो बे एवारनेस प्रग्रामफोरखौ खालामोबा बिथांमोननो जोङो राङारि मददबो होगोन। बिसायख'थिनि जि उफुरा बिसायख'थि बेयो सिडलियाव जोंहा मोनसेल' सिट दङ, बेनि थाखाय अलरेडि जोङो रेडि जाबाय जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय आरो दासिम आंनि जि मोनदांनाय बेवहाय 50निफ्राय 60 रोजा बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहागोन आरो बेवहाय UPPL, BJP आरो AGP एलायन्स हिसाबै जोङो खामानि मावगोन आरो अलरेडि जोंनिया सावरायनाया जागासिनो दङ। बङाइगावआव AGPनि बिजाथि थागोन, जों बेखौ सापर्ट होगोन मानोना BTC एरियानिबो माखासे भट बिथाङा मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिटिआरनि मोन 30 माहारियारि आफाद आरो फरायसा आफाद जिहेतु 2020 बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जोङो CCBTR कअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशनखौ जोङो दादोंमोन आरो बे आफादा दिनै फैयै फैयै बिटिआर ओनसोलनि गोजोननि थाखाय सान्थि परिबेस लाबोनाय, बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय, गुबुन गुबुन हारि माहारि, गुबुन गुबुन रावारि, गुबुन गुबुन धोरोमारि जि बिथिङानो जायामोन फ्राय 22 माने कमिउनिटि इन बिटिआर बिथांमोननि जेखिनि माहारियारि आफाद आरो माहारियारि गौथुम बयखौबो लानानै जों हाबा मावगासिनो। दिनै स्पेसियेल मोनसे जोंहा बेयाव मिटिं आरो सावरायनाय आरो बे कअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर आरो लोगोसे बिटिआर काउन्सिल बे बिटिआर काउन्सिलनि जानानै मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिथांनि माखासे अफिसियेल्स आरो EM बिथांमोन दङमोन आरो 30 अर्गेनाइजेशननि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बेयाव दङमोन। दा गुबैयै पिस एन्ड हारमनिनि सायाव जों सावरायदों। लेन्ड इसु हा हुनि जेंना गुबुन गुबुन कमिउनिटिया रेज खालामदों, बिनि सायाव जों डिसकास खालामदों। ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि सायाव कमिउनिटि डेभेलपमेन्ट बै माहारि हारि हारिसाफोर फिसा फिसा हारि दङ बिथांमोननि जौगानायनि सायाव
बिदा फंबाय जोङो बिग ब्रादार हिसाबै एबसुआ बिग ब्रादार हिसाबै गासिखौबो लानानै बिथांमोननि इकुवेल राइट इकुवेल माने जिखिनि बिथांमोननि जि मोननो गोनां जिखिनि बिथिंफोर दङ जायफोरखौ बिथांमोना रेज खालामो बिथांमोननि जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ बेखौ जों खोनासंदों लोगोसे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि बिथिं दङ बे बिथिंफोरखौ जोङो बिथांमोननो मिथिहोदों आरो लोगोसेनो नैबे जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटिस ड्राग्स एलकहल गेम्बलिं ट्राफिकिं चाइल्ड मेरिज आरो रेप आरो मार्डार मलेस्टेसन जिखिनि इन्सिडेन्ट जादों बे जानाय थासारिफ्राव कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशना माबायदियै खामानि मावनानै जोंनि गेजेराव जाहाथे जायफोर दायनिगिरि दङ जायफोर कालप्रिट दङ गुबुन गुबुन हारियाव गाज्रि मानसि थायो बे गाज्रि मानसिफोरा जाहाथे समाजखौ गाज्रि खालामनो हाया आरो दायनिगिरिया साजा मोनो आरो जाय भिक्टिम परियाल बिसोर जाहाथे जास्टिस मोनो बेनि थाखाय जोङो खौसेयै खामानि मावलांनो थाखाय जोङो सावरायबाय आरो जोंनि दिनैनि सावरायनाया जथेस्थ' ओंथि गोनां फिथाइ गोनां जादों आरो गोबां माखासे बिथिंनि जिखिनि सलुसन नांगौ मोनसे बिथिङा जाबाय जे कमिउनिटिनि गेजेराव माहारियारि फरायसा आफाद हिसाबै जोंनि इउनिटि जोंनि ब्रादारहुड जोंनि हारमनि आरो पिस बे हा हुनि बिथिङाव सिगाङाव लेन्ड मेला खालामबाय बेयाव ट्राइबेलानो जा गुबुन हारियानो जा गुबुन गुबुन कमिउनिटियानो जा आरो दायो बसुन्धरा आसनि बायदि बैसोमुथि आसनि बेयाव हाबा मावगासिनो दङ टटेल जिखिनि अनलाइन एप्लिकेसन बिनि 60-70% रिजल्भ खालामबाय आरो अफलाइन 1,43,000 परियालनो लेन्डनि माने जिखिनि जेंना दंमोन बिनि सलुसन खालामनाय जाबाय होननानै बिथांमोना होदों दा बयबो हारिया बे बर'आनो जा बे कच राजबंसियानो जा आदिबासि सावतालानो जा बा माइनरिटि कमिउनिटियानो जा बा गरखायानो जा बिथांमोना एप्लिकेसन माने फाइल खालामनांगौ आरो बे अनलाइन एप्लिकेसननि सायाव समाधान दिहुननायनि हाबाफारिखौ बिटिआर काउन्सिला मावगासिनो दङ बेलेन ब्लकनि जि एरिया बेलेन ब्लक मेटार हिसाबै थांगोन पिजिआर भिजिआर फरेस्ट जिखिनि मेटार दङ बेखौ बे हिसाबैनो नायनाय जागोन आरो जिखिनि जेनेरेल एरिया दङ बेयाव जाय जेरै जि जनगोष्ठिया लेन्ड राइट मोननांगौ बे हिसाबैनो मोनगोन दा बेयाव खुनु जाहाथे रावनिबो अधिकारा खर्ब जाया रावनिबो जाहाथे जिखिनि राइट्स बे राइट्सआ जाहाथे माने बेयाव डिसक्रिमिनेट जाया बे बिथिंखौ इकुवेल नायनानैसो जाय जेरै जि बिथिङाव जास्टिस आरो न्याय मोननांगौ सुबिदा मोननांगौ बेखौ होनाय जागोन दा बेखायनो बेयाव गिनो गोनां बा बेयाव खहा जानो गोनां जेबो गैया आरो बेखौ जोङो गासै आयेननि प्रक्रियाखौ बुजिनानै सरकारा दिनै मावबाय थादों बे मावनाय खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरो जोंनि दाबिया जाबाय जे जि एरियायाव जि हानि जेंना दङ बेलेन ब्लक फरेस्ट पिजिआर भिजिआर बा प्रटेक्टेड क्लासनि जिखिनि स्टेटास दङ बा नन प्रटेक्टेड बा नन बेलेन ब्लक एरियायाव जेनेरेल मानसिफोरा जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज मोननांगौ बेखौ होनांगौनि थाखाय दिनै बेयाव टन्न टन्न खोथाफोरखौ स्पष्टयै रायलायनाय जाबाय आरो जथेस्थ' जोंनि बाहागो लागिरिफ्रा बे खोथाफोरखौ मिथिनानै गोजोननाय मोनदों आरो थारैनो उनाव आरोबाव बेबायदि जेंनाखौ जोङो मोजाङै समाधान खालामलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो गोजोन्थों नांगौ आरो गोबां आफादफोरनियाव बिटिआर काउन्सिलनि फारसे बिथांमोननि ग्रिभेन्सेस आरो डिमान्ड्स दंमोन बै हा हुनि जेंना स्कलारशिपनि माखासे मेटार बा गुबुन गुबुन जिखिनि माने कमिउनिटिफोरा जिखिनि भबन बा बे जिखिनि बिथांमोननि जौगानायनि बिथिं बे बिथिंफोरखौ लानानै बिटिआरनि चिफ बिथाङा गावनि बिथिंनिफ्राय खेंफोरथि होदों आरो मा स्टुडेन्ट रिलेटेड मा एजेन्डा लादों जेनेबा मिशन सुपार 50नि बाथ्रा मेडिकेल इन्जिनियारिं सिभिल सार्भिस बिनि अनगायैबो माखासे स्कलारशिपनि इनिसिएटिभ दा टेट टिचार एपइन्टमेन्ट जाबाय थादों बे बिथिङाव गोबां माखासे कमप्लेन अभियोगफोर फैदों ग्रिभेन्सेसफोर फैदों बे बिथिंखौ रोखा रोखायै बिथांमोना फोरमायदों